प्रिन्सिपाल बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गोबां आलासि बेयाव दङ। आं बयनिबो मुंखौ लानो सानाखिसै समनि आंखालाव। गुबुन गुबुन आफादनिफ्राय लेंहरजानाय मानगोनां आलासि बिथांमोन, 1 बाजिनिफ्राय गोलाव सम बे सायनासालियाव दिनैनि बे गेवलां मेलाव बाहागो लानो फैनाय कक्लाबारि ओनसोलनि, जाला ओनसोलनि आरो नैबे सिमला ओनसोलनि गासैबो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोन, बयनिसिमबो आङो गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय, हामलायनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। मेलनि गाहाय आलासि महरै सिगाङावनो आङो बे जायगायाव सफैनांगौमोनब्लाबो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलावबो गाहाय आलासिनि बिबानखौ होनानै दोननायलाय बिथांमोननि मेला एसे लेट जानायनि उनाव आङो दिनै नोंथांमोनजों सम मथे बेयाव बाहागो लानो हायाखै आरो बेखायनो आङो गिबियाव बयनिसिमबो आङो निमाहाखौ बिनाय थाबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों आं साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो धन्यबाद होनो नागिरदों। साफ्रोमनिसिमबो आङो खुलुमनायखौ बावनो नागिरदों जे बाक्सा जिल्ला दाजानायनि उनाव आरो आगुनि बरपेटा जिल्ला, नलबारि जिल्ला, कामरुप जिल्ला ज' लोगो नांनानै बे बाक्सा जिल्ला जानायनि उनाव आरो सिगांनिफ्राय बे ओनसोलाव जिल्ला महरै बरपेटा, नलबारि आरो कामरुप जि जिल्लाफोर दङमोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानिफ्राय दखरानिफ्राय इउनिट लेभेलसिम रायजो राजाया माहारिनि आफाद, हारिनि आफाद, नखरनि आफाद आरो बे हारिनिनो मोनसे सिनस्रि आफाद महरै नोंथांमोना गोलाव सम जोंखौ मदद होबोबाय, जोंखौ बेंथाबोबाय, जोंखौ जोथोन लाबोबाय आरो थांनाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बे दिनै बोसोराव आगान होफैनाय बे गोलाव समनि जिउ जारिमिनाव नोंथांमोननि जि मदद, हेफाजाब, नोंथांमोननि जि अननाय बे माब्लाबाबो खम जायाखै आरो जायनि थाखाय बाक्सा जिल्ला गोदानै जथायनानै दाजानायनि उनाव दिनै आरोबाव गोख्रोंसिनै, बै समावबो गोख्रोङै हाबा मावदोंमोन, दिनैबो आरो गोख्रोङै हाबा मावदों आरो बे हाबा मावनायनि आन्दोआव सोरबा जुदि गोहो आरो सक्ति दङ होननानै बुङोब्ला, सोरबा जुदि बेखौ बेंनानै, बेखौ खांनानै जोथोन लाग्रा माहारि दङ होनना बुङोब्ला बे बर' रायजो राजा, बर' आइ आफा, जोंनि साफ्रोमबो बर' फिसायानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै समनिफ्राय नोंथांमोना बेंबोदों, जोथोन लाबोदों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे ओनसोला मोनसे जारिमिनारि ओनसोल। बे ओनसोला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जाजेननायनि मोनसे हिस्ट्रिक ओनसोल आरो बिनि गुदि बाथ्राया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 मायथाइयाव 15 फेब्रुवारियाव जि समाव दाजेनदोंमोन, बे समावनो बे कक्लाबारि ओनसोलनिफ्राय जोंनि बिदा गेदेर मानगोनां बानेस्वर बसुमतारिया बै समाव दुलाराय बर' फरायसा आफाद दाजेननायनि गिबि आफादगिरि हिसाबै बिथांखौ गायसननाय जादोंमोन आरो बे गोलाव समनि 67 मायथाइनिफ्राय दिनै 2021 मायथाइसिम बे लामा हान्थिनायनि जि लामा एवग्रा, लामा दानस्रांग्रा, लामाखौ साखोन सिखोन खालामग्रा, बर' हारि थांना थानायनि थाखाय खुन्थिया गायजेनग्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनजेनग्रा दैदेनगिरि हिसाबै दिनै नोंथांमोना बे जायगानिफ्राय दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ जेरैबायदि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो, बर' हारियाव सिनस्रि आफाद जिखौ जोङो बै समाव गोनां जादोंमोन, नोंथांमोना जेरैबायदि बे ओनसोलनिफ्राय हाबा मावनो थाखाय बर' हारिनि दैदेनगिरि
नोंथांमोना दैथायहरबाय आरो बेनिखायनो आङो दिनै साफ्रोमबो रायजो राजा बाहागो लानाय आइ आफा नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों बिदा गेदेर बानेश्वर बसुमतारी बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाथों इसोरा बिथांखौ गोजोनै लाखिथों आरो बिथांनि मुङाव आरो दिनै बिथां दैदेननाय आफादा 53 बोसोराव आगान होफैनाय आरो बाक्सा जिल्लानि 14थि बोसोर आगान होफैनाय बे गासैखौबो बरायनानै दिनै खेबसे आखाइ खबनानै वेलकाम खालामनो थाखाय खावलायबाय मानो होनोब्ला बे आफादा बर' हारियाव जोनोम मोनामोनब्ला बे आफादा बर' हारियाव दाजायामोनब्ला दिनै जोंनि हाबा मावनाया दिनै राजनैतिक भाबै जों जे बाथ्राखौ बुंदों दहाय एसे सिगाङाव जोंनि एडभान्टेज स्पिकार जोनोमनि बसुमतारी बिथाङा माखासे आइजोफोरनि जौगाखांनायनि बाथ्रा बर' हारि जौगानायनि बाथ्रा रांखान्थि जौगानायनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो थारैनो मोनसे समनि एबसुनि गोलाव सम आफादगिरि मावनाय बर' हारिनि सोमावसारनायखौ दैदेननाय आरो आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमटर बिथाङाबो माखासे बाथ्राखौ थारैनो बिथाङा बुंदों दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि आफाद बर' हारिनि सिनस्रि आफाद आरो बे आफादखौ जोङो जुदि मोजाङै जोथोन लानानै फैबाय थानाय समनि थाखाय जोङो हाबाफारि रनसायनानै जुदि हाबा मावनांगौब्ला दिनै रायजो राजानि बिबाना जोबाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाथ' मालाबाबो जोबनाय नङा थांनाय गोलाव समाव रायजो राजाया जोंनो जेरैबायदि अननाय जेरैबायदि जोथोन जेरैबायदि मदद होबाय बिनि दाहारखौ सुख'नो थाखाय जोंनो 1000 बोसोर नांगोन लाख बोसोर नांगोन कारन दुलाराय बर' हारिखौ जेरैबायदि जोथोन लानानै जोङो सेवा खालामनांगौ मावनांगौ हारिनि थाखाय जेरैबायदि सार्भिस होनांगौ जोंनियाव खुनु बेबायदि ओरैबायदि बाथ्रा गैया माबा बेसेननि बिनिमयाव बर' हारिनि थाखाय हाबा मावनाय माबा बुस्थुनि बिनिमयाव बर' हारिनि थाखाय हाबा मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नोंथांमोननि न'खराव गामियाव जायफोर जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ' गथाय दङ जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनानो हारिनि थाखाय हारिनि मावनो होननानै ओंखारबोनाय हारिनि थाखाय नांनो होननानै ओंखारबोनाय हारि अननाय हारि मोजां मोननाय हारिनि थाखाय गाबख्रावनाय हारिया जेंना जेंसियाव गोग्लैनाय दुखु दाहा खैफोद आफोदाव गोग्लैनाय मोनफ्रोमबो थासारियाव जोंनि सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना हारिनि थाखाय बेबायदि मोनसे गाबख्रावनाय थासारिनिफ्राय फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाबोदों आरो बिबान लानाय आरो बिबान लायै दुलाराय बर' माहारियानो थांनाय गोलाव समनि 34 बोसोरनि जि सोमावसारनायाव 1986नि 87निफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फानि सोमावसारनायनिफ्राय लानानै रमान हांखोनि सोमावसारनायनिफ्राय लानानै बिटिएसि एसिएनि सोमावसारनायनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया आंथोरजोरै जाबोदों दा बेखायनो दिनै बे ओनसोलाव आङो बे ओनसोलनि रायजो राजानि जि मेंनो रोङै मोनसे मदद आरो जि सापर्ट बे मेंनो रोङै मदद आरो सापर्टनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलाव मैखोमै खामानि मावनो हाबोदों आरो जोंनि बर' ओनसोलखौबो जोङो जौगानायनि थाखाय हाबाफारि लानो हादों दुलाराय बर' माहारि जौगानायनि थाखाय जिखिनि एजेन्डा जिखिनि प्लेन पलिसि स्ट्रेटेजि जोंहा लानांगौ बे बड'फाया जोङो जिखिनि होनानै गालांबाय दि ग्रेट प्लान बर' हारि दानायनि थाखाय जिखिनि गिदिरथार मोनसे एजेन्डा जोङो होनानै गालांबाय बे गासैबो बिथिंखौ लानानै जोंहा माखासे हाबा मावनो गोनां दङ दिनै 100ता हाबा मावनायनि गेजेराव बड'लेण्ड सोमावसारनाय राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जि सोमावसारनाय बे मोनसे एजेन्डामोन दिनै 99ता 99 साबजेक्ट एजेन्डाया दिनैबो बेखेव जायाखै माखासे खामानिया मावजागासिनो दङ आरो माखासे खामानिया दिनै मावबावनांगौ दङ दा बेखायनो सोरबा साननो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दोलन जोब्बाय राजखान्थियारि राजा लामा रेल लामा सुबुं गौमा दिल्लीयाव आन्दोलन गुवाहाटीयाव आन्दोलन आसामाव बड'लेण्डआव आन्दोलन बिनि उनाव आरो आन्दोलन खालामनाय जिहेतु गैलिया सोमावसारनाय जिहेतु गैलिया एबसुआ मा हाबा मावनो गोनां दंबावो एबसुनि प्रयजना मा दङ मालाबा जोंनि गेजेराव बेबायदि सानखांनाय फैनो हानाय आं बेखायनो स्पष्ट रावजों बुंनो नागिरदों रोखायै थोंजोङै बे स्पष्ट बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनो गोनां खामानिया दिनै बांसिनदोंसो खमायाखै बड'फाया जि समाव सोमावसारदोंमोन 92 सार्टार डिमान्डखौ लानानै बिथाङा सोमावसारदोंमोन जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै मिथिगोन आरो बे 92 सार्टार डिमान्डनि गेजेराव मोनसेल' डिमान्डआ बड'लेण्ड सोमावसारनाय राजखान्थियारि दाबिखौ लानानैमोन 91 डिमान्डआनो बुजिसेयानो
बर'नि स्कुल कलेज दालां इउनिभार्सिटि नांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ रिजार्भेसन मोननांगौ जोङो स्कुल कलेजाव एडमिसन मोननांगौ स्कलारशिप मोननांगौ जोंनि ओनसोलाव इन्डास्ट्रि गायसननांगौ जोंनि हा हुआ रैखाथि मोननांगौ राव थुनलाइनि थाखाय जोङो मर्यादा मोननांगौ स्वाभिमानै थांना थानो मोननांगौ जोङो मानो मुगैजानांगौ मानो नाख्रेबजानांगौ गादबजानांगौ थगायजानांगौ जोङो गोग्गानानै जोङो गावनि अस्तित्वखौ लानानै थांना थानो मोननांगौ बे गासैबो सोलोंथाइ राजखान्थि रांखान्थि अस्तित्वनि संग्राम समाज दानाय गेरेमसा हारि दानाय बे गासैबो साबजेक्टनि गेजेराव 91 माने माखासे दाबि दफाफ्रा दङमोन मोनसेल' एजेन्डाया बड'लेण्ड सोमावसारनायमोन दा बेखायनो आङो दिनै बे मेलनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि गेजेरजों रायजो राजाखौ आङो बुंनो नागिरदों खावलायनो नागिरदों जे जोंनि जि 100 एजेन्डानि गेजेराव बड'फाया जोंनि जि मास्टार रेसनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जि माखासे हाबा होनानै गालांबाय बे हाबानि गेजेराव दिनै मोनसे हाबाया सोमावसारनायनि हाबाया दिनै जोबथ'फैदों नाथाय बे जोबनाय लोगो लोगो गुबुन मोनसे एजेन्डा गुबुन मोनसे चेप्टार लेसना दिनै स्टार्ट जाबाय बे जाबाय बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जत्न लानानै नायजोर जोङो बेखौ मावफुंनांगोन आरो होमब्लासो बे सुक्ति खालामनाय बे कागज बिलाइया लेखा बिलाइया थार ओंथियाव मावफुंजानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलाव जौगानाय फैगोन अधिकारखौ मोनगोन जोंनि रायजो राजानि सोमावसारनायनि बिनिमयाव दिनै मुंख्लंनि बिनिमयाव सोमावसारनाय सान्दुं अखा हाग्रा बंग्रा हाथियार लानानै सोमावसारनाय गणतान्त्रिक राजा लामा सोमावसारनाय बे जि सोमावसारनायनि अस्तित्वनि गेजेरजों जि मोननाय बे फिथाइया मोगथाङाव थाहैगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै हाबाफारि लागासिनो आरो दिनै बिटिआरआव परिबर्तननि थाखाय बे जाय परिबर्तनखौ रायजो राजाया लुबैदोंमोन बे ओनसोलनि गासैबो जाति जनगोष्ठीया लुबैदोंमोन 17 बोसोरनि दुर्नीतिनि सासनखौ दिनै गैया खालामनानै रायजो राजाया जि परिबर्तनखौ लुबैदोंमोन बे परिबर्तनखौ लाबोना होफैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 100 जौखोन्दो जोङो हाबा मावबाय आरो बेयाव जों साक्सेसफुल जाबाय दा बिनि गेजेरजों बिटिआरआव गोदान सरकार मोनबाय बे सरकारनि नेतृत्वखौ दिनै प्रमद बर' गोबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनै दैदेनदों आरो बे सरकारा दिनै एलायन्सनि मोनसे सरकार दिनै बिजेपि इउपिपिएल जिएसपि जोङो सानदोंमोन जोंनिनो निजा सरकार जोंनो एबसुलेट मेजरिटि मोनगोन नाथाय गोबां थासारिनि गेजेराव जोङो रोखायै एबसुलेट मेजरिटिखौ जोङो मोननो हायासै बे बाथ्राफोरखौबो जोंहा साननांगौ दं नायनो गोनां दङ दा बिटिआर सरकारखौ दानानै होखांनायनि उनाव बिटिआर सरकारा आसाम सरकार भारत सरकारजों लोगो नांनानै दिनै खामानि मावगासिनो दङ बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकारनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव जिखिनि मावनो गोनां दङ दिनै बिटिएडिखौ बिटिआर बिमुं होनाय दिनै बिटिआरनि सिमाखौ सिमलुगुरि गहपुरसिम बानायनाय खोलानि बर' गामिफोरखौ दाजाबनाय कमिसननि गेजेरजों बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ जेसेबां एप्लिकेसन होनो गोनां दङ गामिनि लिस्ट मेप होनो गोनां दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय इसिङारि खामानिखौ जोङो खुनु दावराव दावसि गैयाजासे बेबायदि माने परिबेस खालामालासे जोङो मावगासिनो दङ बेनि अनगायैबो दिनै बर' रावा भारतनि 80 सेडुलाव 2003 सनाव हाबबाय नाथाय आसामनि सरकारि राव हिसाबै थिसनजायाखैमोन दिनै आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै दिनै मोनसे मर्यादा मोनबाय आरो बे मर्यादानि गेजेरजों सारा आसामाव बर' रावखौ बाहायनायनि थाखाय बर' रावखौ दिनै अफिस कर्ट काछारियाव इउज खालामनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारा जि मर्यादा होबाय बे मर्यादाखौ बाहायनो थाखाय बिसोर दिनै बाध्य जिखि अफिसार फैया मानो जिखि दिनै जोंनि ओनसोलाव सरकारि माने बिखयाफोर फैया मानो बिथांमोना बर' रावखौ बाहायनो दिनै बाध्य जासिगोन आरो बिनि गेजेरजों भारतनि जिखि खनायाव बुहुमनि जिखि खनायाव थानानै माने नाया मानो गुगोलाव जेराव टाइप खालाया मानो जे आसामनि अफिसियेल लेंगुवेजआ मा अफिसियेल लेंगुवेज अफ आसाम बेयाव असमियाजों लोगोसे बर' रावखौ मोनफागोन आरो बे जोंनि थाखाय जौगानाय बे जोंनि थाखाय मर्यादा स्वाभिमाननि बाथ्रा आरो जाय स्वाभिमान जाय मर्यादाखौ दिनै उदां रायजो आबुं रायजो मोननानैबो दिनै मिजोराम बायदिया गुबुन स्टेटफोरा दिनै बे हारिनि भाषाया भारत संबिधाननि बे माने प्रोटेक्टेड लैंग्वेज बा कन्स्टिट्यूशनल मर्यादा मोननाय लैंग्वेजनि जि प्रोटेक्टेड जि क्लास दङ बेयाव बिसोर दिनै सोसननानै लानो हायाखै बर'आ रायजो मोनाखै बर'आ बड'लेण्ड दाबिया जेरैबायदि आंतर्जय मोनसे थासारिजों फैदों मोनसे स्टेजनिफ्राय मोनसे स्टेज मोनसे आथालनिफ्राय गुबुन मोनसे आथाल मोनसे दैदेनगिरिनिफ्राय गुबुन मोनसे दैदेनगिरिया बेखौ दिनै लाबोबाय थादों बिएससि सुक्तिनि उनाव बिटिसि सुक्ति 2020 उनाव दिनै बिटिआर सुक्ति आरो बिनि उनाव जोंहा गोजाम लामा थाबायलांबावनांगौ दङ दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन
दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिटिआर सुक्तिनि जिखिनि दफा दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननिफ्राय लानानै बर' मिडियामनि थाखाय डाइरेक्टरेट गायसननाय दिनै रिहेबिलिटेसन पेकेज एनडिएफबिनि आरो एक्स ग्रेसिया होनायनिफ्राय लानानै दिनै केस उइथड्रल खालामनाय जेलनिफ्राय दिहुननाय दैदेनगिरि केडार लिडार जेसेबां दङ बे गासैबो खामानिखौ दिनै आसाम सरकार भारत सरकारजों थानानै खामानि मावदों मैया अमित शाह भारतनि हम मिनिस्टार बिथाङा फैदों आरो बिथाङा बुंनानै गालांदों जेरैबायदि निउ इन्डिया कनसेप्ट भारतखौ गोदानै स्ट्राक्चारेल चेन्जेस गोदानै दाफिननायनि जि बाथ्रा बड'लेण्ड ओनसोलखौ गोदानै दानायनि बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना बुंदों जे बे बर' ओनसोलाव गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ लानानै जेरैबायदि रायजो जानांगौ बे गासैबो बिथिंखौ जोङो गोजोननि खौसेथिनि गेजेरजों दिनै रायजो जानांगोन दिनै सान्थिया फैबाय गोजोना फैबाय गोजोनखौ सोर लाबोदों गोजोना ओरैनो फैया गोजोनखौ लुबैबा गोजोना माने बेयाव माने गायसन जाया गोजोननि थाखाय खामानि मावनो गोनां जायो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों रायजो राजाया हास्थायदों रायजो राजाया लुबैदों जे जोंनि ओनसोलाव गोजोन जानांगौ हाथियार संग्रामा जोबनांगौ 2003 सनाव बिएलटिनि हाथियारनि संग्रामा जोबफैदों 1993 आव एबसुजों लोगोसे भलन्टियार फर्स हाथियार लाग्रा मोनसे इन्टारनेल आफाद दंमोन बे 1993 आवबो जोबफैदों 2020 सननि सुक्तियावबो बे जोबफैदों आरो दिनै मोनफ्रोमबो सुक्तियाव हाथियार सोमावसारनायखौ मोनसे फिनिशिं होनानै दुलाराय बर' माहारिनि जौगानायनि थाखाय बिटिआर ओनसोलखौ बानायनायजों लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव रायजो जानाय बर'फोरनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल सेटेलाइट कनसेप्टआव बे दिनै बिल पास जाबाय इन्टारिम काउन्सिल दाजासिगोन दा बेखायनो नैबे सुक्तिनि गेजेरजों दुलाराय भारतआव रायजो जानाय रावबो बर'आनो कुनु बन्सित जानो गोनां जायाखिसै गोदो जेरैबायदि बदनाम होलायनाय जादोंमोन जे मोनब्रैल' जिल्लाया मोनबाय सनितपुरा मा मोनखो बिश्वनाथआ मा मोनखो धेमाजि लखिमपुर कार्बि आंलंआ मा मोनखो बे बाथ्राफोरा गोदोनि समाव रायज्लायजानाय मोनसे थासारियाव फैदोंमोन दा बेखायनो नैबे सुक्तिनि गेजेरजों दिनै भारतआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि थाखाय सेन्टार अफ एक्सेलेन्स जायनि गेजेरजों हा हु जौगानायनि थाखाय हाबा मावनाय जागोन बर' कसारि काउन्सिलनि गेजेरजों हा हुनिफ्राय लानानै राव थुनलाइ जौगानायनि थाखाय बेयाव पलिटिकेल मोनसे एरेन्जमेन्ट जागोन सेटआप जागोन कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि मर्यादानि थाखाय दिनै हम मिनिस्टार बिथांखौ जों आपिल खालामदों आरो बिथाङा बे हाबाफारिखौ मावफुंना होननानै बुंदों दा बेखायनो बिटिआर बर' कसारि काउन्सिल कार्बि आंलंनि बर'फोरनि जौगानाय भारतआव रायजो जानाय वेस्ट बेंगलाव रायजो जानाय गुबुन गुबुन माने रायजोआव रायजो जानाय बर'फोरनि जौगानायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे दुलाराय एबसु एनडिएफबिनि मोनब्रै आफाद इउबिपिअनि गेजेरजों जि सुक्ति जाबाय बे सुक्तिनि गासिबो दफाफोरखौ फैबाय थानाय समाव जोङो रोखा रोखायै मावनानै लानांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि रायजो जानायाव संसार जानायाव सोलोंथाइ दिगाव दिनै रांखान्थि दिगाव समाज दानायाव जिखिनि हाबा मावनो गोनां दङ जोंनि रायजो राजायाबो बिबान लानांगोन दिनै समाधान जाबाय सरकार गोदान फैबाय मा मोनगोन मा मोना ओरै मोनगोन ओरै मोना ओरै स्किम ओरै चेयारमेन ओरै मेम्बार बेबायदि हुलुस थुलुस जालाबायनि परिबेसखौ नुनानै जोङो माखासे साननांगौ माने बाथ्रा जोङो माने साननांगौ माखासे थासारिखौ जों नुदों दा बेखायनो मानगोनां रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों जे बे सरकारा 5 बोसोरनि थाखाय बे सरकारा मास मोनसे मास मोननै 6 मासनि थाखाय नङा रायजो राजाया धैर्य हरनांगोन सरकारा गोदान दैदेनगिरिया गोदान आरो बे सरकाराव दिनै एलायन्सनि मोनसे सरकार बिथांमोननोबो खामानि मावनो स्कप होनांगोन जुदि जोङो होंगो दोंगो खालायोबा खामानि मावनायनि जुदि स्कप मोनाब्ला बे सरकारा खामानि मावनो थाखाय समखौनो मोननाय नङा दा बेखायनो बे सेटआपखौ बे स्ट्राक्चारेल चेन्जेसखौ बे परिबर्तननि जि सरकार जि प्रतिश्रुति होदोंमोन दुर्नीति मुक्त आरो रायजो राजानो गुड गभर्नेन्स होनानै जि प्रतिश्रुति होदों बिनि थाखाय प्रमद बर' गोविन्द बसुमतारीनि इउपिपिएल बिजेपि जिएसपिनि सरकारनो मावनो थाखाय सम होनांगोन आङो बेखायनो रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों सरकारा सरकार सोलिबाय थागोन लामा दालां स्कुल कलेज बानायनांगौ माने स्किम राननांगौ आइवाइ बृद्ध पेन्सन बिधवा पेन्सन आइजोफोरनि जौगानायनि थाखाय बिसायख'थियाव जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन रायजो राजानि जौगानाय साख्रि बाख्रि माने बेयाव माने एपइन्टमेन्ट होनाय एडभार्टाइज होनायनिफ्राय लानानै जिखिनि मावनो गोनां दङ सरकारा बेखौ मावगोन नाथाय रायजो राजायाबो मावनो गोनां बिबान दङ रायजो राजाया संसार जानायाव सरकारखौल' जुदि सोनारबाय थायोबा जोंनि रायजो जानायाव आदा जागोन आसखान्दा जागोन दा बेखायनो सोलोंथाइखौ जोङो मजबुत खालामनांगोन जाय सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 सननिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय मावथांखि लानानै खामानि मावदों आरो बेयाव रायजो राजानि मददखौ मोनदों दिनै बै समाव 60 जन 70 जननि दिनै बर' मिडियामाव जि 5 डिभिजननि संख्याखौ लानानै दिनै 2020 सनसिम
बे गोलाव समनि जारिमिनाव 1700-1800निबो बारा बर' मिडियामाव फार्स्ट डिभिजननि संख्याखौ जों मोननो हाबाय। बर' मिडियाम फरायनानै टप 10 मासियाव मोननो हाबाय आरो बर' मिडियाम फरायनानै डाक्टर, इन्जिनियार, आईएएस, आईपीएस बर' लेंगुवेज साबजेक्ट लानानै भारत माने हादरनि गोजौसिन जि कम्पिटिटिभ एग्जाम आसाम रायजोनि गोजौसिन जि कम्पिटिटिभ एग्जाम आसाम सिभिल सार्भिस, लेन्ड रेभिनिउ सार्भिस दाख्लैबावै जि रिजाल्ट ओंखारबाय 7 जन बर' केन्डिडेटआ क्वालिफाइ जानो हादों। नैबे 2020 सना कर'ना भाइरासनि सम गिख्रंथाव थासारि सुबुंथिनि थाखाय गोबां मानसिया जोंनिफ्राय आनज्रायलांबाय, बेजों जुजिनानै जों नेवसिबोनांबाय। बे थासारिखौबो नेवसिनानै जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना 50 जननिबो बारा मेडिकेल इन्जिनियारिं, एनआईटी, आईआईटी आरो डाक्टार एमबीबीएस फरायनो थाखाय बिथांमोना एन्ट्रेन्सआव क्वालिफाइ जानानै एडमिसन लानो हादों। बे जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गानाय आरो बिनि गेजेराव बर' मिडियाम फरायनाय फरायसा फरायसुलिबो दङ। दा बेखायनो बर' मिडियाम फरायग्रा लेखा रोङा जाम्बा जायो, गुन गोनां गियान गोनां जाया, इंलिस रोङा, हिन्दी रोङा, साख्रि मोना, डाक्टार इन्जिनियार फरायनो हाया, यूपीएससी, एपीएससी, आईएएस, आईपीएस जानो हाया, बेबायदि कुनु कनसेप्ट गैया। बे कनसेप्ट, बे धारणाखौ जों ब्रेननिफ्राय मेलेमनिफ्राय जों बोखारनानै गारनायनि सम जाबाय। बर' मिडियाम फरायनानै बर' मिडियामजों बर' राव बर' बिमानि माने बे मिडियामजों फरायनानै दिनै सोलोंथाइ लानायनि थाखाय दिनै जोंनियाव मोनसे परिबेस दिनै थासारि सृष्टि खालामनांगोन। दा बेखायनो आं आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों, भारताव गोदान सोलोंथाइ बिथांखि दिनै माने फैदों। बे सोलोंथाइ बिथांखियाव मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै बुंनाय जादों। बे बाथ्राया जाहैबाय जे साफ्रोमबो फरायसाया गावनि मादार टां बिमानि राव होम लेंगुवेजआव क्लास 5 सिम कम्पालसरि सोलोंथाइ लानांगोन। आरो बे बिथिंखौ जुदि जोङो नायोब्ला बर' मिडियामा दिनै क्लास 10 सिम फरायजानानै दङ, क्लास 12 सिम थाखो 12 सिम जानो थांगासिनो दङ। बर' मिडियामजों दिनै बर' रावजों इउनिभार्सिटि लेभेलाव मास्टार डिग्री खालामनो हायो। डिब्रुगड़, गुवाहाटी, कटन, बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मास्टार डिग्री पिएचडि खालामनो हायो। दिनै बर' मिडियामनि लेंगुवेज पेपार लानानै अल इन्डियानि एग्जामफोराव जोङो एन्ट्रेन्स एग्जामाव दिनै जोङो माने बेखौ कमप्लिट खालामनो हायो। बेबायदि स्कप थासेयाव जोंनि स्कुलाव स्टुडेन्ट गैया, जोंनि स्कुलाव मास्टार गैया, जोंनि स्कुलाव दै लोंग्रा बेबस्था गैया, जोंनि स्कुलाव थोजासे माने इनफ्रास्ट्राक्चार क्लासरुम बिल्डिं गैया। बेबायदि जेंनायाव बर' मिडियामा भुगिनानै दङमोन। बे जेंनाजों जोंनि बर' मिडियामा मोगा मोगि जानानै दङमोन। जायनि थाखाय अंगनबादि स्कुलाव जोङो साननाय फैयो जे आंनि गथ'आ अंगनबादि स्कुलाव ना लेखा दङ, ना बिजाब दङ, ना टिचार दङ, ना बिल्डिं दङ, दंफां सिङाव फरायनांगौ, बारान्दायाव फरायनांगौ, ना मास्टार दङ। 2-3 बोसोर आंनि गथ'आ आद्रि जायो। जोनोम जानायनि 3 बोसोर जानाय लोगो लोगो जोङो बयबो प्रि नार्सारि, प्रि प्राइमारि स्कुलाव होनो नागिरो। आरो बेबायदिनो जोंनि गथ'फ्रा प्राइभेट बर' मिडियाम, प्राइभेट इंलिश मिडियाम, प्राइभेट एसामिस मिडियाम, प्राइभेट बुखि जालांनाय जि थासारि, खारन जोंनि सरकारि स्कुलाव, जोंनि भेन्सार स्कुलाव बै जे प्रि प्राइमारि नार्सारि फोरोंनायनि बेबस्था बे दिनै जानानै फैयाखैमोन। नाथाय दिनै बे निउ एजुकेशन पलिसि गोदान सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों बर' मिडियाम स्कुलावनो जा, मादार टां मिडियाम स्कुलावनो जा, दिनै 3 बोसोर जानाय लोगो लोगो गाराङाव गाराङा दाजाब दानख' राइम्सनिफ्राय लानानै बे फाइलि बिथराइ जि बुङा मानो नार्सारि प्रि प्राइमारि जोङो एडमिसन होनानै फुल फ्लेजेड माने दिनै टिचार लेखा गासिबो इनफ्रास्ट्राक्चार बेबस्थाखौ थिग खालामनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारा दिनै बिथांखि लादों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, नोंनि गथ'आ नोंनि सम्पद, बर' हारिनि सम्पद, जातिनि समाजनि सम्पद। बे सम्पदा बर' हारिखौ दैदेननांगोन, नोंनि न'खरखौ दैदेननांगोन, समाजखौ सामलायनांगोन, गावखौ दैदेननांगोन। आरो बेबायदि बिथांखिखौ लानानै जों हाबा मावनांगोनब्ला साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ सम्पद हिसाबै खांनांगोन, मानांगोन, बिथांमोनखौ माने गुन गोनां माने सोलोंथाइ होनांगोन, आखल दानानै होनांगोन। खारन साफा साफा गथ'आ साफ्रोमबो बिमा बिफानि सम्पद। आरो बे सम्पदा नोंनि न'आवनो माने गिदिर गोलाव जायो। दा बेखायनो आङो रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों, बिमा बिफायानो गिबि फोरोंगिरि, जोंनि सिथ्लायानो गुदि फरायसालि, आरो बिनि उनावसो जोङो फरायसालियाव थाङो। दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफाया जोंनि गथ' गथायखौ खाङै बाङै आखल दानानै गाबनायनिफ्राय, मिनिनायनिफ्राय, दुखु मोननायनिफ्राय माने गासैबो जेंना जेंसिखौ नेवसिनानै जेरैबायदि खाङो मायो। गोबां बिमाफोर बेयाव बाहागो लादों। एबारनि जि मेल मिटिं आं गोबां जायगायाव जेराव नायदों, जोंनि बिमा, जोंनि आइजोफोरा मेक्सिमाम मेल मिटिङाव बांसिन बाहागो लानायखौ नुदों। दा बेखायनो आङो साफ्रोमबो आइजो बिमा, जोंनि आइमोनखौ आङो खावलायनो नागिरदों, आबौ बाजै, आं नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों, जोंनि गथ' गथायफोरखौ मोजाङै फेदेरनांगोन, मोजाङै खांनांगोन, मोजाङै बानांगोन, बेजों लोगोसे मोजां आखल दानानै होनांगोन। आरो बे बिथिङाव
जोङो बिमा बिफाया इसोरा गथ' गथायनो जिउ होदों गथ' गथाया जोंनि न'खराव जोनोम जादों जोङो बिथांमोनखौ मोजाङै फोरोंनांगोन जोङो बिथांमोनखौ मोजाङै जोङो फेदेरनांगोन आरो बिनि उनाव जोङो फरायसालियाव बिथांमोनखौ दैथायहरनांगोन दा बेखायनो साफ्रोमखौबो फुंनि मोनानि गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे मोजाङै बिथांमोनखौ जोथोन लानाय बे बेलायाव जोङो जोथोन लानांगोन नङाबा बे गथ'फोरा जोंनो दिनैनि थासारियाव बे बिसायनि जुगाव बस्तुबादि मेटेरियलिस्टिक दुनियाव जोङो जेरै नुदों मबाइल बाइक माने स्कुटिनि जि जुग कम्पिउटार इन्टारनेटनि जि जुग बेयाव नोङो जौ जुवा ड्राग्स बेयाव उन्दै बैसोआव हाबा जानाय मबाइल लानानै जिउआ आसखान्दा जानाय बाइक लानानै एक्सिडेन्ट जानाय स्कुटिजों एक्सिडेन्ट जानाय जोनोमनि हारा खमायदों माने थैनायनि हारा बारायलांदों बैसो जानानै बेमार जानानै थैयो सेंग्रा बैसोआवबो थैयो रंजानानै थैयो पिकनिक जानानै थैयो एक्सिडेन्टआव थैयो बेबायदि थासारिखौ लानानै जोङो जुजिनांगौ माखासे बिथिं फैदों दा बेखायनो साफ्रोमबो बिमा बिफाखौ आं खावलायनो नागिरदों बयनिबो जिउआ ओंथि गोनां बयनिबो जिउआ मुल्यबान साफ्रोमबो सुबुङा थांना थानायनि अधिकार दङ जेसेबां बोसोरसिम जोङो थांना थागोन आरो बेखायनो बे साफा साफा व्यक्तिया गोजौ सोलोंथाइ लानानै बिथाङा साख्रि मावथों बेफार मावथों आबाद मावथों आरो बे जायफोर गोजौ सोलोंथाइ लानो हायाखै जायफोरा आद्रा बैसोआव बिसोर स्कुल कलेज गारनांबाय ड्रप आउट जानांबाय हाफ डाउन जाबाय बिसोरो स्कुलाव रांखान्थिनि उसुबिदायाव बायदिसिना जेंना जेंसियाव मोजां सोलोंथाइ लानो मोनासै बिथांमोननि थाखाय जोङो स्किल ट्रेनिं होनांगोन भकेशनेल ट्रेनिं माखासे माने इन्डास्ट्रियेल ट्रेनिं टेक्निकेल इडुकेसननि गेजेरजों बिथांमोननो थांना थानायनि थाखाय 10-20-30 हाजार जिखिनि दरमा आरजिनाय इनकाम जेनेरेसन जोङो खालामनानै होनांगोन होमबासो जोंनि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो एंगेज खालामनो हागोन आरो बे बिथांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो बयबो हाबा हारिमु सोलोंथाइखौ लानानै रांखान्थि जौगानायखौ लानानै जोङो बयबो वार्क कालचार जोङो बयबो खामानि मावनायनिफ्राय जोङो जानगाराव थानो मोननाय नङा खामानि मावोब्ला जों रां मोनगोन खामानि मावोब्ला जों मर्यादा मोनगोन फिसा गिदिर जि खामानि जाया माने फिथा फाननाय गय फाननायनिफ्राय लानानै दखान होनायनिफ्राय लानानै मैगं थाइगं फाननाय ना बेदर फाननायनिफ्राय लानानै जि मावा मानो आबाद मावनायनिफ्राय लानानै बयबो खामानियानो मर्यादा दङ बयबो खामानियानो सनमान दङ बे खामानिया सनमान गैया बे खामानिया सनमान दङ बे खामानिया गिदिर फिसा बेबायदि खुनु बाथ्रा गैया दा बेखायनो आं आइ आफाखौ खावलायनो नागिरदों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय सोलोंथाइखौ लाफानानै जिहेतु बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो हारिखौ दानांगोन हारिनि सिनस्रिया सोलोंथाइनि गेजेरजोंनो दाजानांगोन दा बेखायनो आं खावलायनो नागिरदों सोलोंथाइ रांखान्थि हारिमुनि बिथिङाव जिखिनि मावनो गोनां दङ जोंनि माने रांखान्थि बिथिङाव मावनो गोनां दङ हा हुनि रैखानाबेक्षननि बाथ्राखौ जिखिनि मावनो गोनां दङ गासैबो दिगखौ लानानै जों हाबा मावनांगोन आं गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि एजेन्डा जोंनि मिशन जोंनि भिजन जि टारगेट बे टारगेटखौ लानानै जों मालाबाबो जिरायनानै थानाय नङा नोंथांमोना दासान BSc चुक्ति जाबाय BTC चुक्ति जाबाय BTR चुक्ति जाबाय आन्दलना जोब्बाय हाथियारखौबो बिदाय होजोब्बाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो मावनाय नंलिया बेबायदि दासान बर' हारिनि सिमां बर' हारिनि एसपिरेसन कुनु मोनसे जाति मोनसे हारि समाजनि लुबैनाय गांनाय उखैनायखौ रावबो सरकार रावबो देश रावबो रायजोआ ताला मारिनानै दोननो हाया सरकारा फैगोन आरो थांगोन गोदान सरकार फैगोन गोदान बिथांखि फैगोन दिनै एनडिएनि सरकारनि समाव BTC चुक्तिया जादों आरो बे एनडिएनि सरकारावनो फिन BTR चुक्तियाबो जादों बे जोंनि थाखाय गोजोनथावना बिथिं मैया माने भारतनि नखर मन्त्रि बिथाङा BTRखौ दानायनि थाखाय जिखिनि बिथांखि फोसावदों बे जोंनि थाखाय गोजोनथावना रादाब नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि थांखि होसोनायाव बर' हारिया गावनि थांखि होसोनायाव मालाबाबो फावसायबोआखै दा बेखायनो जोंनि इसिङारि जि मावनो गोनां दङ जोंनि सिङाव जि हमवर्क मावनो गोनां दङ सरकारनि हाबाया सरकार लामा स्कुल कलेज दालां बानायनाय बे खामानिखौ सरकारा मावगोन स्किम राननायखौ मावगोन हारि दानायनि हाबाखौ बर' हारिया मावनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगो लानानै मावनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना माइ माइरं थाखा फैसा खांनानै जोथोन लानानै मदद होनानै जेरैबायदि दिनैसिम लाबोबाय फैबाय थानाय समावबो लांनांगोन नङाबा बर' हारिनि सिनस्रि आफादा दुर्बल जायोबा बे हारिया सरकारजोंल' थांना थानाय नङा सरकारा आसामाव फैदों भारताव फैदों BSc जानायनि उनाव BTC जानायनि उनाव BTR दिनै सरकार फैदों प्रमद बर'नि सरकार फैदों बे सरकारा 10, 15, 20, 25 बोसोर जेसां समसिम बे ओनसोलाव रायजो खुङा मानो बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन बे बाथ्रायाव जोंहा मालाबाबो कमप्रमाइज गैया नाथाय बिथांमोननोबो जोंहा सुबिदा होनांगोन बिथांमोना गोदान दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे सरकारा सरकारनि खामानिखौ मावगोन
हारि दानायनि खामानिया हारिनि आफादा मावगोन थुनलाइ आफादा राव थुनलाइनि खामानिखौ मावगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ दोननायनिफ्राय लानानै बर' हारिखौ बेंनायनिफ्राय लानानै गासैबो जेंना जेंसि अस्तित्व रैखाथिनि थाखाय जेरावनोखि जेंना फैया मानो जों मावलांगोन दा बेखायनो सोरबाया बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्डनि गेजेरजों माने फाननानै फैबाय बड'लेण्डखौ सिमा बानायनायनि गेजेरजों सिमा दानख'नायनि गेजेरजों बड'लेण्ड माने मोननांगौनि एजेन्डाखौ बिथांमोना ज्राब गारनानै फैबाय आरो बेखौ गैया खालामनो नागिरदों जोंनियाव साफा सानै माखासे दैदेनगिरि ओंखारदों बे जोंनि आफादनिनो दैदेनगिरिमोन जों बिथांमोनखौ फुजियो फुजिनो व्यक्ति गोदोनिफ्राय जोङो सिबिबोदों मानिबोदों बिथांमोननि लामा दिन्थिनाय बायदि जों खामानि मावबोदों नाथाय जोङो दुखु मोनदों जे जाय आफादखौ बिथांमोना दैदेनलांबाय जाय समाज हारिखौ दैदेनलांबाय हारिनि थाखाय मावलांबाय बे आफादनि मावनायनि हेंथायै दिनै बिथांमोना बाथ्रा बुंदों दा बेखायनो मानोना बिथांमोननिसिम आं मोनसे बाथ्राखौ स्पष्ट खालामना होनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फाया जि सिमांखौ जोंनो होनानै गालांदों माइ खुन्थियाखौ गायनानै गालांदों जों मालाबाबो बावगारनाय बाथ्रा गैया बावगारनायनि बाथ्रा गैया बेबायदि खुनु थासारि गैया आं दहाय बुंदों सोरबा जोंखौ स्कुल न'आव सोरबा अफिस बिल्डिंआव सोरबा जोंखौ माने बबेबा न'आव ताला मारिनानै दोनाखै दरजा खिरखि फांथेनानै दोनाखै जोंनि मेलेमा खुला जों उदाङै आबुङै रायजो जादों उदां हारि हिसाबै आरो जोंनि मोननो गोनां जे आल्टिमेट गल दङ आल्टिमेट टारगेट दङ पलिटिकेल एजेन्डानि गेजेरजों राजनीतिक दैदेनगिरिफ्रा दिनै खामानि मावगोन आरो रावारि बिथिंजों भारतखौ मोनसे समाव रायजो दानाय जादोंमोन जि ओनसोलाव जि राव रायलायो बे ओनसोलाव बे हारिनो बे ओनसोलखौ माने रायजो माने आलादायै रायजो दानाय जादोंमोन दिनै जोङो राव बिथिङावबो जों आलादायै मोनसे मर्यादा मोनबाय राजखान्थि बिथिङाव दिनै जोंनि दैदेनगिरियानो राजखान्थिखौ दिनै सामलायबाय भारत उदांस्रि जानायनि उनाव भारतखौ बबे माने मेथडजों सालायगोन भारतखौ बोरैहाय गभर्न खालामगोन गोदान भारतखौ बोरै जागोन सोलोंथाइया मा जागोन हारि हारिसाफोरनि जौगानाया मा जागोन राव थुनलाइनि जौगानाया मा जागोन 1500निबो बारा राव दङ बे भारतखौ बोरै सामलायगोन बिनि थाखाय गोदान भारत दानायनि थाखाय बिथांखि बै समाव जवाहरलाल नेहरूनि नेतृत्वआव सोलिदोंमोन आरो बे समाव भारतखौ फेडारेल स्ट्राक्चाराव लिंगुइस्टिक फेक्टराव भारतखौ गोदानै रायजो दानाय जादोंमोन नाथाय पाकिस्तानखौ ब्रिटिश रुलनि सासनाव माने अथरिटेरियान सिस्टेम राजानि सासनाव डेम'क्रेसिबाबो सालायनो थाखाय बिथांमोना थिग खालामदोंमोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन जिखि जि बुङा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंदों कुनु गामि दाननायनि बाथ्रा गैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मेम'रेन्डाम एजेन्डायाव गामि दाननायनि थाखाय जोङो कुनु माने बेयाव जोङो दफा होआखै बे एजेन्डायाव जोङो माने दाबि हिसाबै होआखै बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंनो नागिरो सोरबाया मिसा बाथ्रा बुंनानै भुवा बाथ्रा बुंनानै जोंनि हेंथायै जुदि फोसावदोंब्ला बै शक्तिखौ जोङो सिनायनो गोनां दङ आरो जायफोरा मिसा बाथ्रा भुवा बाथ्रानि दिनै इन्डास्ट्रि खुलिनानै बिसायख'थिनि समाव जोंनि ओनसोलनिफ्राय गुबुनारिफोरखौ होखारहरगोन गुबुनारिफ्रा हा मोना जागोन बे बाथ्राखौ बुंनानै दिनै गुलाय गुजाय खालामबाय बे शक्तिखौबो जोंनि ओनसोलनिफ्राय गैया खालामनांगोन मानगोनां रायजो राजा बिथांमोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे जोंनि ओनसोलाव ट्राइबेलनि हाया ट्राइबेलनि सिकिउर थागोन जायफोर एरिया माने ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि बाहेरायाव गोलैगोन बे ओनसोला बिथांमोननि रायजो जानाय हिसाबै बिथांमोना बेखौ मोननांगोन दा बेखायनो बेखौ लानानै जोंनि गेजेराव गुबुन बुजाबुजि जानो गोनां गैया मिसआन्डारस्टेन्डिं जानो गोनां गैया हा हुनि रैखाथिया जोंहा थानांगोन हा गैयाबा ट्राइबेल बर'फोरा जेबो अस्तित्व गैया हायानो जोंनि अस्तित्व बे हाखौनो लानानै थांनाय माने 35 बोसोराव 5000नि बारा मुंख्लं जाबाय आरो बे हाखौनो लानानै दिनै जों संग्राम खालामगासिनो दङ दा बेखाय आङो गोलाव बाथ्रा बुङाबासिनो साफ्रोमबो रायजो राजानिसिम आङो खावलायनो नागिरदों जे बे चेयारमेन मेम्बार माबा माबि बिनानै दावराव दावसि जाहाथे खालामनाङा गोबां ओनसोलाव खोनादों जे सरकार जाबाय मेम्बार नांगौ चेयारमेन नांगौ बिनायाथ' मोजां बाथ्रा दाबिनायाथ' मोजां बाथ्रा खारन खामानि मावनो बयबो ओंखारबोदों नाथाय नोङो बिनानै मोनाब्ला खुद्रिनाय आं मोननांगौ नों मोनथारनांगौ आंसो मोननांगौ बेबायदि थासारिजों सरकारा सोलिनाय नङा बेबायदि थासारिजों रायजोनि थाखाय दुर्निति मुक्त रायजोनि सरकार रायजोनि सिथ्लायाव जोङो जे लाबोनो नागिरदों बिदि जानाय नङा दा बेखायनो बेबायदि होंगो दोंगो मा मुहिनि दङ फालाय बे चेयारमेनाव बे मेम्बाराव मा मुहिनि दङ फालाय जे बिसिडिसिखौ सेलायनानै दावराव दावसि जानाय गोबां जायगायाव जों खोनादों ना सानदों नामा जे हाग्रामा महिलारिनि बादि बे बिसिडिसिया माने थाखा लुटिग्रा माने स्किम रानग्रा बे माने चेयारमेना बेबायदि क्षमता मोनगोन होननानै सानदों नामा बेबायदि जोङो माखासे जायगायाव जों खोनानो मोनदों दा बेखायनो आं बुंनो नागिरदों जोंनि सरकार सालायग्रा हानजा आफाद सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना
जाहाथे सरकार सालायनायनि बेलायाव मोनसे सुस्थ' परिबेशनि गेजेरजों रायजो राजाखौ सेवा खालामनाय रायजो राजाफोरनि इलेक्सनाव होनाय प्रतिश्रुतिखौ मावफुंनायनि थाखाय निष्ठाबानै जाहाथे खामानि मावगोन आरो 5 बोसोरनि थाखाय जि रायजो राजाया मेन्डेट होबाय बे मेन्डेटखौ जाहाथे रायजो राजानो होयो आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बाथ्राखौ आं खावलायबाय जोबनायाव बयनिसिमबो आं साबायखर बावदों आरो बे ओनसोलनि रायजो जानायाव जाहाथे फैबाय थानाय समाव गोजोननि थासारिया फैयो जाहाथे जेंना जेंगोनाया सुस्रांजायो आरो नोंथांमोना लुबैनाय नोंथांमोननि जि मिजिं हास्थायनाय गासैबो दिगाव बर' रायजो राजानि थांना थानायाव जाहाथे बे सुस्रांजानाय लामायाव फैयो आं बेखौनो खावलायबाय आरो नोंथांमोननि बे ओनसोलनि इयुन मोजांखौ हास्थायनानै बयनिसिमबो साबायखर बावनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं खुलुमनायखौ जासिनानै आंनि बे सुंद' बाथ्राखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সমন্বয় ভাতৃত্ববোধ মিলাপ্ৰীতি আমি যি বৰ্তাই ৰাখিব লাগে আমাৰ ভাষা আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যি সমন্বয় আমি কৰিব লাগে এই অঞ্চলত আমি যুগ যুগ বছৰ ধৰি জীয়াই আছো বিভিন্ন ভাষা ভাষী ধৰ্মাৱলম্বী আমি একেলগে আছো আৰু এই যি আমাৰ হাতামপুৰীয়া যি পৰিৱেশ যি আমাৰ মিলন যি মিলাপ্ৰীতি এইটো আমি বৰ্তাই ৰাখিব লাগিব এই অঞ্চলৰ পৰা কোনেও যাব নোৱাৰে আৰু কোনেও যোৱাটো আমি নিবিচাৰো আৰু কাকো খেলি দিয়া এনেকুৱা প্ৰশ্ন নাহে কোনোবাই এটি ভুল প্ৰচাৰ কৰিছে ভুৱা প্ৰচাৰ কৰিছে মিছা অপপ্ৰচাৰ কৰিছে আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি সৃষ্টি কৰিছে তো ইয়াৰ কাৰণে আমি ইয়াত জন্ম হৈছো এই অঞ্চলৰে আমি সন্তান অসমৰ সন্তান বিটিআৰৰ সন্তান ইয়াতে আমি বসবাস কৰিব লাগিব আৰু আমাৰ অধিকাৰবিলাক আমাৰ যি দাবীবিলাক চৰকাৰৰ মাজেদি সমাধান হ'ব লাগিব তো ইয়াত বড়ো অসমীয়া অন্যান্য জাতি জনগোষ্ঠী একেলগে আমি জীয়াই থাকি অসমৰ অধীনত ভাৰতৰ অধীনত এই অঞ্চলখন আমি সুন্দৰ এটা অঞ্চল শান্তিৰ এটা অঞ্চল যেটো শান্তি প্ৰতিষ্ঠা হ'ল শান্তি বিৰাজমান হ'ল কেনেকৈ আমি এইটো স্থায়ী এটা ৰূপ দিব পাৰে তাৰ কাৰণে আমি কাম কৰিব লাগিব সকলোকে ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু সকলো মংগল কামনা কৰি মোৰ বক্তব্য সমাপ্ত কৰিছোঁ গোজেনখন থেংক ইউ